लोगोफोर नै आं दायो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों फिसा खामानि थाखाय आरो नोंथाङा दायो मिथिलांगोन नायलांबाय थादो नै लोगोलाहानि साहा बागान नै बिथिंनिया लबर बागान आं दायो माने सासे लोगोखौ लायनो थांगासिनो बेबो थांगोन आंजों लोगोआवहा आंनि लोगो आरोना सिनायखायो नोंसोरो खाख्रेब होनो आं खाख्रेब नोंथांमोना नायलांबाय थादो नै दायो थांनो नागिरदों मोनसे फिसा खामानि आरोना बेनो जाहैबाय मेकआप ब्राइडेल मेकआप बाजिखौ खालामहैगोन बाजिखौ नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन आंनि ब्राइडेल मेकआपखौ ओमफ्राय दायो माने सासे लोगोखौ नेगासिनो आरो आयौ आंनि बाइकआ सान्दुं नांजोब्बाय हनै तामाम सान्दुं गोसाखा लोगोआ थांगोन माने खाख्रेब सिनायखागोन बयबो बेबो मोसायो न'आ बिसानिया बैथिं नैबे बिसानि साहा बागान मालाय बिराद गिदिर साहा बागान दङ जोंनियासो फैबाय खाख्रेबा नोंसोरखौ देखायगोन र' खिथां खिथां फैगासिनो नुहुरदों ना फिसासा नुहुरनाया आसोला फैगासिनो दा बावैसो बारा गोबाव नङा नै मिस्टारा जों फरायनाय स्कुला जोंनि हाई स्कुल ओमफ्राय दिरासि नङा दे आंनिसो बेयो नै बे जाहैबाय जोंनि रौता आनसलिकनि बाथौ मन्दिर जोबोद समायना ओमफ्राय दायो जों मोनसिगोन नैबे लेफ्ट साइडथिं थांनोसै आदा मलेन बाजैमोना बिथिं थायो नालाय दायो थांनोसै मोनसिगोन kemarin nang katanya mau mencapai apa ayo kemari kayak nah oh dasar सान्दुं गोसाखालै आयौ नै बेयावनो थायो आदा मलेन बाजै मोना नै वाव सुन्दरि मानसिफोरालाय दायो थांनोसै बानायनोसै बेलेग रुमावसो बानायहैगोन माने आदानि स्टुडिअ'आवहा रेडि जाखा खालामजोब्बाय जाहानि बाजिनो सम्पति सामानफोरा दा देखायथ'वा दे बाजिखौ दा उनावसो देखायगोन मेकआप बानायनोबासो देखायगोन नै आंनि गोदान लेन्स मेगननि बोरै नुदों गयखौ लाफैनो गयखौ नै बाजै दख'ना आरि लाजोबखाबाय जोंना रेडि थांसैल' दायो थांनोसै माने आदामोननि रुमनिफ्राय दायो बेलेग मोनसे रुमावसो मेकआप खालामहैगोन माने स्टुडिअ'आवहा आदामोननि स्टुडिअ' थांसै सान्दुङा ओरैथिंसो नायो गोजौ लांनाय गोसोमा नाङाखै गोसोमा नांबाथाय आलुयो गोजौ नायना बाजैया बेनो आदामोननिया दायो स्टार्ट खालामनोसै आं दैनोसो बुंदोंमोन ना दा न'खर थागोन होननानै नै बेनो बाजैया सुन्दरिखा मेगन लेन्सखौ होबाय दायो जागायनोसै न' मेकआप बानायनोसै दायो रेडि जोंहा मेकआपआ रेडि जाजोब्बाय दायो स्टार्ट खालामनोसै
फार्स्ट स्टार्ट प्राइमार इउज खालामबाय
माबोरै नुखो नोंथांमोना खोन्थाहरदो बोरै मोनखो हाय लोगोफोर नै जोंहा दायो बाजैनि ब्राइडेल मेकआप बानायनाय लुक्सआ फाइनालि जाजोब्बाय नै नोंथांमोना माबोरै नुखो नायहरदो माने जोंहाबो थिग सासेया मेकआप माबादों केमेरामेन मिस्टि जाहोनांगोन आंखो नोंथांमोना बोरै नुहुरखो नायदो बाजैनि मेकआपखौ दिलास आंखो मिस्टि जाहोनाबाथाय खोनायदो